दा जोंना बेवहाय नालाय मा गोजांनायाव लिंहरनायनि जोंबाय आरोखि थारमाने दाख्लैहाय फाथो खावनायनि एसे एफायर होदोंमोन नालाय आङो एसे माने थानायाव थांनानैहाय सलुसन खालामबाय आङो गिबायमोन नामा एसे माने नोंस्रा आं सोमनाय साखाथियावनो सोमफाबाय नालाय मुथाग्रै माने सुफाना लांबाय नोंसोरो नै माने आं सेन्जार आया बे सेन्जार थुनानै दोननायखौ नुवाखै नोङो साखाथियाव ओमफ्राय माइयाबो फानजाबा नानानै लांफाखादों माथो बेनोथ' ओमफ्राय माइसा गोसोमखौसो लांफाबावदों औ नाफाना लांदों ने दा औ ओमफ्राय दा आउटखौसोहाय आं एफायर होदोंमोन आरो दा माने सानस्लाबाखिसैना आंबो बेवहाय नालेब नामा एसार इउटुबारनि मेदाम नामा सानस्लाबाखिसै एफायर होबाय औ दा अननानै माबा खालामबाय आरो आं दा गोजोननाय मोनबाय दा दिनै औ जागोन दिनै मोनाबिलि पिकनिक स्पटआव मोननानै नुफैनानै एसे गोसोफ्रा मोजां मोनबाय जायगाफ्रा लामायाथ' लाजाखाया ओरैबादि बङाइजों फैदों दा कारजों फैनायखायसो दा गोबांथार बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरखौबो लोगो मोनबाय थेंक इउसै आं सिस्टार बेवाइखौ माने थानायाव एफायर होनायखौ बोखांखाबाय दा गोजोननाय थाबाय ना बाय बायसै ट्रा थांदो दा आङो बेबायदिनो मोनाबिलि पिकनिक स्पट अपेनिंआवहाय दिनैहाय बबिता सिस्टारखौ लोगो मोनफैदो इउटुबार बिनानावाबो दा गोजांलाय लांबायसो दा मा रोखोम मोनदों गोसोफ्राव गोसोआ मा होनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैनो मोननानै आरो ओमफ्राय इउटुब चेनेल दं सिस्टारनाबो दं आंनिया मा होनो बबिता दैमारि आरो आंनि इउटुब चेनेल आरो जायफोरा मा होनो नायनो गोसो गुदुं दङ साबस्क्राइब खालामनानै दा गोबांथार बर' सावथुन मुलुगनि एक्ट्रेसफोरखौबो लोगो मोनफैदों गोसोफ्राव मा रोखोम नांदों जेनेबा बिदिनो आङो मा होनो बयखौबो आर्टिस्ट मा होनो बर'नि मुंदांखा आर्टिस्टफोरखौ लोगो मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय दा नेक्स्टफ्राव जेनेबा टारगेट दं नामा बेयावहाय माने पिकनिकफोर जाफैनो निउ इयारफ्राव बेखौथ' मा होनो नायनोसै आरो नाजानोसै फैनो आरो ओमफ्राय दाथ' जेनेबा जायगाफ्राथ' नायनानै एसे गोजोननाय मोनबाय मोजाङानो माने ओरैबो इण्डियान ओरैबो भुटान बे गेजेरावनो थानाय साखाथियावनो फरेन कान्ट्रि दं दा गोबां भुटानिसफ्राबो फैदों दा मोजाङानो मोनदों जेनेबा सिस्टाराबो दा गोबांबो मा कन्टेन्ट खालामो ना गोजोननाय थाबाय आरो बेजों लोगोसे बेवाइफोरबो दङ नोंसोरो बोरै फैया जेनेबा जोङो ओरै मा होनो बङाइजों फैदों आरो माजों बङाइजों दा थेंक इउ